स' हेल' गाइस, दिनै नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअनि टपिकनि जादों जोंहा इउटुब चेनेल खुलिबा जोंहा प्रफाइल मोजां जायो, बे प्रफाइलखौ माबोरै बानायगोन। स' नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। बेबायदि मोनसे प्रफाइल बानायनो नोंथांमोनखौ आं दिनै फोरोंगोन। स' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय। बेनि थाखाय जोंहा थांग्रोनांगोन काइनमास्टाराव। काइनमास्टार अपेन खालामग्रोनांगोन। सिगाङाव जोंहा बेकग्राउन्ड सेलेक्ट खालामग्रोना लाग्रोनांगोन। बेकग्राउन्ड आं गोसोमखौ बेखौ एसे बोखारनोसै। बेनिफ्राय आंनि बेबायदि सिमांथ' बि थायोना गाइस, सिमांथ' बि थायोना, बेखौ ओरै गिदिर खालामग्रोदो। ओमफ्राय उनाव मोनसे दंबावो जोंहा लास्टनि आखरखौ, बेयाव जोंहा एसखौ लागोन। एस बिदि होदों गाइस, मोना बेबायदि होदो। बेनिफ्राय मोनसे बेकग्राउन्ड सेलेक्ट खालामना लानांगोन। बेकग्राउन्डआव गुफुरखौ लादो, गुफुरखौ खेबनै गुफुरखौ जा क्रप खालामना लादो। नों बेसे गुवार होयो एसेबां क्रप खालामदो आरो गाइस। समान जाबाय बियो। जोंहा बेवहाय गाहायाव लिरगोन, टेक्सआव थांदो, बड'सा ना बड'एसए बड'सा। स' गाइस जोंहा बे मिलायबाय मोनसे। गोमोखौनो होगोन दे, गोमोखौनो होबाय। आं जेराव जेराव थुदों गाइस बेयाव थुलांबाय थाबा जाबाय आरोना। बेनि उनाव जोंहा बेनिखौ कालारखौ मोनसे ना मोनसे सोलायगोन, नङाबा बोरैथो साइज नुनो, नङा होमबा? बेबायदि होबा माबायदि नुगोन गाइस? जाबाय नङा होमबा? जोंहा मोनसे एबाराव बेकग्राउन्ड सेलेक्ट खालामनांसिगोन, गोसोमखौ सेलेक्ट खालामगोन। ओमफ्राय क्रप, बेनिफ्राय फिसा खालामबाय, बेबायदिबो होजागोन। मिलायाखै बायदि मोनथारदों आरोना। स' बेनिफ्राय जों मोननैसो बेकग्राउन्ड लाबोगोन, गोसोमखौनो लाबोगोन बेकग्राउन्डखौ। बेनि उनाव बेखौ ओरै होना होगोन आरो मोनसे बेकग्राउन्ड लाबोदो, बेखौबो बेबायदिनो होबावदो आरोना। स' गाइस बेखौ जोंहा स्क्रिनशट खालामदो, स्क्रिनशट खालामनानै लाग्रोदो बेखौ सेभ। बेनि उनाव एपखौ जोंहा नांथारगोन, पिक्सेल एपखौ जोंहा नांथारगोन। पिक्सेल एपआव थांदो, बेखौ आं दहाय बानायखादोंमोन आंनि। स' बेखौ दाथ' नांला, डिलिट खालामसै। थ' जोंहा बेकग्राउन्डखौ गोसोबायदि होनो हागोन गाइस, गोसोमबो होनो हागोन, गुफुरबो होनो हागोन। बे टेक्सखौ डिलिट खालामदो। नैबे बटनखौ नुदोंना गाइस? आं थुनायाव हरदो। ओमफ्राय इमेजाव थांदो, इमेजाव थांनानै जोंहा बै फट'खौ जों जे फट'खौ स्क्रिनशट खालामदोंमोन बेखौ जोंहा लाग्रोदो। स' बेवहाय नुनो मोनगोन नैबेयाव गल क्रप दं मोनसे, बेयाव गलाव सेरदो, साइजखौ बानायदो, नों बेसे गिदिर खालामो सेभ खालामबाय। आरो बेखौ गुवार खालामनांगोन गाइस, जोंहा गुवार मिलाय होदो। स' मिलायबायना गाइस? ओमफ्राय बेनिफ्राय जोंहा गाइस जाबायानोथ' आरोना। ज' जा बेखौ सेभ होदो। सेभ खालामनो थाखाय नैबेयाव बेयाव थांदो, गेलारियाव थांदो, सेभ टु गेलारि, बेयाव थांदो, सेभ टु गेलारि।